बिकेदाब्लिउएसिनि अनसुंथायजों गेलेमु आरो दामजुनि मुवा बेसाद रानदों। बिकेदाब्लिउएसिआव रेजिस्ट्रेसन खालामनाय क्लाब आरो कालसार कमिटि हारिमु आफादफोरनो गेलेमु आरो दामजु मुवा बेसाद रानदों। दिनै बगीनदि बर' थुनलाइ भवनाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै लक्षिमपुर हालामनि सिङाव थानाय गुबुन गुबुन मोनस्नि बर' गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथाइनि मददजों गेलेमु आयदानि भलिबल थोबनै, फुटबल थोबनै जार्सि, भलिबल नेट आरो आरिमु आयदाफोरनि दामजु खाम, सेरजा आरो जाबस्रिं बायदि मुवा बेसादफोरखौ बिकेदाब्लिउएसिनि डिपुटि सियारमेन सृजन बसुमतारिनि दैदेननायाव हालामनि मोनफ्रोमबो आफाद इउबिपिअ, आबसु, बिएसएस, आबोफ आरो माखासे धोरोमारि आफादफोरनि। दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि अनसुंथाइजों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जायफोर क्लाबफोरा रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन, बिथांमोननो दिनै गेलेग्रा मुवानि राननाय हाबाफारि बे लानाय जादों। बे बगिनदि बर' थुनलाइ भबन, लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बगिनदि बर' थुनलाइ भबनाव जोङो बिथांमोनखौ लिंहरजोबनानै क्लाबनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ, बिबानगिरि बिथांमोनखौ लिंहरजोबनानै जों दिनै बे राननाय हाबाफारि लानाय जादों। आरो बेनि उनाव हारिमुवारि हान्जाफोर जायफोरा रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन, बिथांमोनखौबो लिंहरनानै दिनै बिथांमोननि खाम, सेरजा, जथा, जाबस्रिं बायदिसिना दामजुफोरखौ दिनै जोङो राननाय हाबाफारि जों लादों। दिनै बे हाबाफारियाव लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, आन्सलिक थुनलाइ आफादफोर, दुलाराय बर' फरायसा आफाद जिल्ला आरो आन्सलिक, खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो बेबायदिनो ओनसोलाव थानाय गुनि गियानि गेरेमसा बिथांमोनखौ लानानै, रायजो राजाफोरखौ लानानै जों दिनै राननाय हाबाफारिखौ लानाय जादों। जों गोजोननाय मोनदों जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला खम फैसानि गेजेरजोंब्लाबो, खम एल'केसन, सरखारजों खम रां हरजानायनि गेजेरजोंब्लाबो जों दिनैयो बै क्लाबफोरनो, बै हारिमु हान्जाफोरनो माखासे मुवा बेसाद राननो मोननानै जों खोब गोजोननाय मोनदों। जों आसा खालामो, फैबाय थानाय समाव जायफोर क्लाबफोरा रेजिस्ट्रेसन खालामनानै दङ, जायफोर क्लाबफोरा मोनसे मुंदांखा क्लाब हिसाबै सिनायथि मोनगोन बबेबा मोनसे समाव, जों बिथांमोननो राङारि अनसुंथाइ होनायबो जों काउन्सिला जों सावरायबाय थादों। बेखौ सम आरो समाव जोङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों बेखौ गासैबो फोरमायगोन। गोजोन्थों।